शिक्षित बड'लेण्डनि थाखाय ट्राइबेल लिस्टआ आलादा जानाय कुनु पयटिकल सहायता जातिखौ कुनु कन्डिशनाव ट्राइबेल जानायनि लोगों मैंने गंदी बात बोल के मैंने जेनजेट मोनसे जि मोनद' हारिया एसटि डिमान्ड खालामबाय थादों एसटि बिबाय थादों बेनि सायावहाय गोख्रों बिबुंथि लाखिदों जोंहा बारग' एमपि बिथां सानसुमा खुंगुर बसुमतारी साराहाय आरो लोगोसे बेयाव एनअसिनिबो खोथा बेरखांनायखौ जोङो नुनो मोन्दों भिडिअखौ जोबजासिम नाय नङाब्ला जेबो बुजिनो हानाय नङा लोगोसेयैनो गोबां खोथा बिथाङा गोथौयै खोथा बुंदों ट्राइबेलफोरनि बागैहाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय लोगोसेयैनो बिथां फेरेंगा सार जि बिटिसिनि जि बिटिसि सेक्रेटारियावहाय जानाय जाथाय जे बिथां हाग्रामा महिलारि सारा जे थांखिनाय खोथा बुंबाय दंमोन इउपिपिएल एबा एबसुखौहाय जे बेयाव खामानि जे जाथाय जानाय बेयावहाय लोब्बा थानाय थायैनि बेयाव खोथा बेरखांबाय थानायनि सायाव बिथाङा रिप्लाइ फिन खोथा बुंनायखौ जोङो नुनो मोन्दों नोंथांमोना भिडिअखौ नायना ला अब्लासो मिथिगोन बेयाव जेनजेटनिबो खायसे खोथा बेरखांनाय जों नुनो मोन्दों लोगोसेहायनो जे दाखालि बावैसो जे ससियेल मिडियाआव भाइरेल जादों सासे आइजोआहाय आदिबासिफोरखौहाय खोथा गाज्रि खोथा मख'नायनि सायाव माने बिनि सायाव धरना होनाय जादोंमोन बेनि सायाव फिन बिथांजोंहाय माने निमाहा बिनो मोनसे पस्ट ससियेल मिडियानि गेजेरजों नुदों जों बेखौबो नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन भिडिअखौ जोबजासिम नाय सयता हारिखौ ट्राइबेल सिदा होनो नाङा होनो नाङा दा जोंनाव मोनसे सेफ्टि बेल्ट दं बड'लेण्ड एरियानि थाखाय बुजिदों सेफ्टि बेल्ट रैखानि खबर बेखौ खासिनिबो होनो बन्दुकबो होनो बे रैखानि खबर रैखानि दिरुं बेल्ट बे मा बियो कार्बि आंलं कार्बिफोरनि जिथु आंलं कार्बि हमलेण्ड बे भारत संबिधाननि 6थि सिडिउल 6 सिडिउलनि आन्दाराव दाजानाय कार्बि आंलं जोंनि डिमासा बाहागिफोरनि जि नर्थ कासल हिल्स जायखौ दा नाम सोलायनानै डिमा हासार दोनदों बेबो भारत संबिधाननि 6थि सिडिउलाव दाजानाय दा बे मोननै जिल्लायाव गुबुन जिल्लानि मानसिफ्रा थांनानै बेवहाय थाहैनो मोना हा बायनो मोना एसेम्बलियाव इलेक्सन कन्टेस्ट खालामो मानो मोना बे कार्बि आंलं नर्थ कासल हिल्सनि थाखाय ट्राइबेलफोरनि स्टेटास लिस्टआ मालाय आलादा दस्रा जायगानि ट्राइबेला थांनानै बेवहाय ट्राइबेल जाहैनो मोना 1-2 लाखसो बर' फिसा दङ जुजिगासिनो दङ बिटिसि एकर्ड खालामनाय समाव 8 दफायाव प्रस्थ' मदेलाव सोना होदोंमोन कार्बि आंलं आरो नर्थ कासल हिल्सनि बर' फिसाफोरखौबो ट्राइबेल बानायनो दिनै कार्बिया माने जाहोआखै कार्बि आंलं अट'न'मास डिस्ट्रिक्ट काउन्सिलआ जाहोआखै दा बे एनसि कार्बि आंलंनि ट्राइबेल जेरैहाय रैखा मोनदों जोंनियाबो बिटिसिआ जिहेतु 6 सिडिउलनि आन्दाराव 6 सिडिउल बड'लेण्डनि थाखाय ट्राइबेल लिस्टआ आलादा जानाय बुजिदों ना आइ आफाफोर भारत गभर्नमेन्टआव इउएसआ आलादा मोनो कयेक बोसोर सिगां आं बै समनि हम मिनिस्टार राजनाथ सिंहखौ मोनदोंमोन जेब्ला बिथांजों आं बिराद डिबेट नाङो बे 6ता जातिखौ ट्राइबेल होननायनि सायाव बिथाङा अब्ला आंखौ एडभाइस होदों नोङो सर्बानन्द सन'वालखौ लोगो हम आरो गभर्नमेन्टजों एसे मोजाङै रायज्लायोब्ला नोंसोरनि जितु 6 सिडिउलनि आन्दाराव नोंसोरो बिनिफ्राय बारग'नो हागोन दा आंनि साजेसन नैबे जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआ जुदि मोनसे प्रस्ताब थांखि लानानै भारत गभर्नमेन्टआव हरोब्ला जोंनियाबो जिहेतु 6 सिडिउलनि एरिया बे हिसाबै बिटिसि दानायनि सिगाङाव जायफोर ट्राइबेला दंमोन बे ट्राइबेलफोरनि थाखाय लिस्टआ आलादा जानांगौ होनना बुङोब्ला भारत गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्ट मानिनो बाध्य दिनै जोंनि माखासे लिडारफ्रा बुजिया सोमजिया बुंदोंखाय आं बुजिनो मोना थाखानाय ट्राइबेलफोरनि जेबो खय खति जाजासिम फैयोब्ला आपत्ति गैया होनना बुङो मा खोथा भारतनि संबिजितखौ आं 100 खेब फरायगासिनो
संबिजिराव उदै दिन्थिनाय गैया ट्राइबेल मा टि ट्राइबेल मा भि ट्राइबेल साख्रि बाख्रिसो जेनेबा बिसिनि थाखाय आलादा जेनेबा जे बड'लेण्डआव 40टा सिट दङ 40टा सिटआव इलेक्सन जायो 30टा प्राइमारि रिजार्भ दा गाबोन संथाल उनाव आदिबासिया राजबंसिया ट्राइबेल जायोब्ला जोंनि साबैसे बर' फिसाया बे बिदेशि इलेक्सनाव देरहागोन खम साननो गोनां साबसे एमपि देरहागोन साबसे एमएलए देरहागोन बड'लेण्ड नांगौ होननानै थैदों बुजिबाय 5,000 बर' बिदामोन थैलांबाय मा जाहैगोन बेखायनो आइफोर आफादफोर नोंथांमोननि गेजेरजों आं मोनसे मेसेज आं हरनो लुबैदों जोंनि जेसेबां राजखान्थि हान्जानि लिडार दं एमएलए दं एमपि दं मन्त्रि दं इएम दं एमसिबो दं सिट दं डिपुटि सिट दं बिथांमोननिसिम मेसेज मोनसे खौरां बिथांमोना दैथायहर कुनु पयनिफ्राय सयता जातिखौ कुनु कन्डिसनाव ट्राइबेल जानायनि बेलायाव एनअसि हरनो मोना एनअसि हरनो मोना सोरबा जुदि बबेबा समाव हरफ्लांबायदोंब्ला बेखौबो उथायना लाफैनांगौ विड्र खालामनांगौ बे आंनि आखाइ आरो बेखौ हायाबा जों मोनजोबबाय बाथौ धोरोम मोनसे आजियानो जोबब्ला बहा बाथौ धोरोम बहा बर' आंनि खावलायनाया बेनो बारा गोलाव फोलावला आं दाखालिनो होनदों बर'खौ मूर्ख होननानै हाग्रामाया दिनै सिनायथि होनो थांदों आरो बे बाथ्राखौ जों बयबो मिथिगौ दे आसामनि इन्टेलेक्सुवेलफ्रा हाग्रामाखौ सासे जकार होननानै बुङो जायनि जाहोनाव बर' हारिखौ मूर्ख होननानै दिनै सिनायथि होदों बिथाङा आरो बिथांनि जा बुंनाय जोंनि बर'नि गेदेमाफोरखौ मान होयै बर' दैदेनगिरिफोरखौ सनमान खालामै आगुनि बर'नि जोहोलावफोरखौ मान होयै बेफोर एक्टिभिटिसआ बिथांनि खुगानिफ्राय बिथांनि मावनायफोरनिफ्राय मोनदांनो हादों बा नुजासारदों जायनि जाहोनाव बर' हारिया लासिंसिं मोनसे आखुथाय जादों बा नुजाथिनाय जादों गुबुन फारसेथिं दिनैनि जा जेनजेट मोनसे हानजानि फरायसाफोर बा बे बैसोनि फरायसाफोर जाय फरायसाफ्रा टेक्न'लजिजों जेब्लायबो माने 24/7 माने लोब्बा थाबाय थायो बे फरायसाफ्रा ओरैबायदि एडभान्स फरायसाफोर गावनि हारिनि थैनाय गावनि राव आसारखान्थि थैनाय गावखौ जौगाहोनाय सोरबा गाख्लायनो नागिरनाय बेफोरनि सायाव बिथांमोना खोब स्मार्ट आरो खोब टेलेन्टेड एडभान्स बिथांमोना सानहरग्रोनो हायो बेखायनो दिनै हाग्रामाया गावनि राव हारिमुखौ फाननानै जेराव काउन्सिल इज अनलि फर द ट्राइबेल कमिउनिटि for the development, especially for the development of the tribal community, but not it is excluding the non-tribal communities also. गतिके बेफोरखौ साननानै दिनै बुजिलायनानै जा पलिटिक्सखौ दिनै जोंनि माखासे इन्टेलेक्सुवेलफ्रा आसामनि इन्टेलेक्सुवेलफ्रा पलिटिशियानफ्रा ट्राइबेल नन ट्राइबेल डिभिजन लाबोलायनानै जोंनि गेजेराव कनफ्लिक्ट लाबोनो नागिरदों गावसोरनि पलिटिकेल लाबालाबनि थाखाय बेवहाय हाग्रामाया थोंजोङै इनभल्भ थानानै जोंनि ट्राइबेल माहारिखौ फोजोबस्रांनाय नागिरनायनि जाहोनाव ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननि दैदेननायाव अर्गानाइजेसननि दैदेननायाव दिनै इयुथफ्रा ज' जाजाय हयथ' इमसनेलि बे खामानिखौ मावदों आरो बेवहाय हाग्रामा महिलारि बिथाङा थोंजोङै इउपिपिएल आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ बदनाम खालामनाया जोंनि थाखाय लासिंसिं राव मानो होनोब्ला मोनसे इनस्टिटिउसननि स्टुडेन्ट अर्गानाइजेसननि स्टुडेन्टफ्रा बेवहाय सोरबा सासे बर' फिसा हिसाबै राभा फिसा हिसाबै गार' फिसा हिसाबै हाजं फिसा हिसाबै बा ट्राइबेल फिसा हिसाबै बा मिसिं हिसाबै देउरि हिसाबै डिमासा हिसाबै लालुं हिसाबै बियो इउपिपिएल दोलोनिल' सापर्टार जानो हाया कंग्रेसनिबो थानो हागौ बेवहाय बिजेपिनिबो थानो हागौ बेवहाय स्वयं बिपिएफनि दैदेनगिरिफोरनि फिसाफोरबो थानो हागौ बेवहाय बिकज दे आर स्टुडेन्ट नंखायनो बे खामानियाव थोंजों गावनि पलिटिकेल लाबालाबनि थाखाय इउपिपिएल दोलोआनो
बर'नि माहारियारि सिनस्रि दुलाराय बर' फरायसा आफादनि जा सानस्रि बे सानस्रिखौ सिफायनानै बर'खौ लाजिफोनांनायनि मोनसे रावसो। दिल से नमस्ते। तो आप लोगों को मैंने गंदी बात बोल के मैंने एक वीडियो बना के डाल दिया था, लोग बहुत बोलने का देखा, इसलिए मैंने वो वीडियो को बनाया था। इसलिए दिल से सॉरी आप लोगों की, मैंने माफ़ी मांगना चाहती हूँ। तो आप लोगों को मैंने अनाप शनाप बोल दिया, दुनिया में इतना लोग बोला है तो दुनिया से मैंने कॉपी करके आप लोगों को दिल दुखाया, इसलिए दिल से सॉरी। तो मेरा जो है ना, मेरा बोलने का तो मेरे को तरीका नहीं हुआ है, तो इसलिए तो दुनिया में मेरे को इतना गंदी बोला है ना, मेरे को कोई बात नहीं, तो बोलने दो। लेकिन मेरे बोलने का एक गलत हो गया था, इसलिए आदिवासी भाई बहन को जितना भी है, हमारी आसाम की नोटिस की भी आदिवासी को सॉरी, और जितना भी दूसरा जगह में आदिवासी लोग है इसको भी सॉरी। मैंने सॉरी मांगती हूँ आप लोग से, मेरा गलती हो गया है, तो इसके अलावा मेरा कोई वो नहीं है, तो इसलिए आप लोग से ने माफ़ी मांग लिया है मैंने, सॉरी। भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना निश्चय नुनानै मोनबाय, मिथिनानै मोनबाय बिथाङा माबायसा खोथा बुंलांखो, मा खोथा बुंलांखो ट्राइबेलफोरनि थाखाय माने गोबां गोथौयै बिथाङा खोथा बुंलांनायखौ जोङो नुनो मोन्दों नैबे भिडिअनि गेजेरजों बा खौरांनि गेजेरजोंहाय। बिथाङा जि मोनद' हारिया एसटि डिमान्ड खालामबाय थादों, एसटि बिबाय थादोंना, बिथांमोननो माब्लाबाबो एसटि होनो गनायथि होआ, माने बिथांमोननो एसटि होनायनि सायाव बिथाङा जेब्लाबो बेरेखा, माने एसटि होनो होआ। मानो होनोब्ला जोंनि जि थाखानाय ट्राइबेल बेयावहाय गोबां खहा जानाय आरो गोबां खोथा बिथाङा एसटिपि बेयाव गुबुन गुबुन जि एसटि राननायनि मोनसे रिपर्ट खिन्थिबाय थादोंना, बेनि सायाव बिथाङा क्लियारलि खोथा बुंदों। लोगोसे जि एनअसि ना, जे एनअसिनि दावराव जाबाय थादोंना, बेयावहाय बिथाङा डाइरेक्ट बुंनायखौ जोङो नुनो मोन्दों, रावबो बिटिसिनिफ्राय एनअसि हरनो मोना बा हरनो नाङा, आरो लोगोसेहाय जि एनअसि हरफ्लांब्लायदोंब्ला बेखौ उइथड्र खालामनानै लानांगौ, माने बोख्लायफिननानै लानांगौ होनना बिथाङा दाबि दैखांबाय। स्ट्रंलि बिबुंथि लाखिनायखौ जोङो नुनो मोन्दों। नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो कमेन्टआव लिरना हरनो हागोन। लोगोसे जि बिथां प्रियंका साराहाय जि खोथा बुंलांबाय, जि बिटिसिनि सेक्रेटारियाव जानाय जि जाथाय, बेखौ नोंथांमोना निश्चय नुबाय जानांगौ। नोंथांमोना बेनि सायाव मा बुजिखो आरो मा बुंनो सानो कमेन्टआव लिरना हर। बेखौबो लोगोसे बिथांजो जायबा आदिबासिफोरखौहाय जि खोथा गाज्रि खोथा बुंनानै जे धरना होजादोंमोन, लोगोसे बेनि सायावहाय मोनसे एक्सन लानायनिबो खोथा जोङो नुनो मोन्दों, माने एफआइआरनि खोथा बेरखांनायखौ जों नुनो मोन्दोंमोन। बिथांजों निमाहा बिबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो, बेनिफ्राय शेयार खालामना हो, चेनेलखौ मावनानै साबसक्राइब खालामनानै ला, जाहाथे गोदान गोदान नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजों आपडेट मोनबाय थागोन। नेक्स्ट आपडेट सफैनो